हेलो लोगोफोर बरायबाय बडो जुबिनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा हाग्रा बिफाननि फरेस्ट साख्रि ओंखारमारबाय फाइनाली कन्स्टेबल बेनो जाबाय फरेस्ट गार्ड आरो ग्रेड 1 ड्राइवर बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि कामान्डु एबा जोंहा कन्स्टेबल एबा बेटेलियन सो बेखौ लानानै गोबां गोनो गोथो जागासिनो दङ कामान्डु दंना गैया आरो दङब्ला रानिंआ बेसेबां जामारगोन आरो थाबायनांगोन ना खारनांगोन बेनि सायाव बिग आपडेट लाना फैबावबाय जाहाथे बयबो रेडि जायो मानोना बेनो गोल्डेन चान्स नोंथांमोना बयबो दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो आरो जायफ्रा दाखालि कामान्डु लेभेलाव थालांदोंमोन कन्स्टेबलआव थालांदोंमोन फाइनाली गोल्डेन चान्स नोंथांमोना बेखौ दा नागारसै बेनो जाबाय गोबां समनिफ्रायनो जों नेगासिनो दं आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव आरो लोगोसे आंबो नोंथांमोना आपडेट होगासिनो दङ लास्ट विक जानुवारि फैगोन होननानै दा फाइनाली फैमारबाय आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनमारसिगोन आरो बे रेलिखौ कन्डाक्ट खालामगोन बयबो मिथिखाबाय आसाम पुलिसआ बेखायनो मोजां जागोन सिगांनि बायदि मोजां जेनुइन जागोन नोंथांमोना बयबो रेडि जादो दा बिदिब्ला जों नायग्रोनोसै फैदो सिलेक्शन प्रसेसआ माबादि जामारगोन बे कन्स्टेबलआव दा बेयाव जोंहा दङना गैया कामान्डु पोस्टआ आरो दङब्ला बेसेबां रानिं खालामनांगोन जों डिटेल्सखौ नायबावनोसै गोबाव खालामा दा बेयाव 10 पासनिफ्राय हागोन जायफ्रा 8 पास 10 फेल नोंथांमोना ग्रेड 4 लेभेलाव खालामनो जाबाय जेराव नोंथांमोना थाबनो साख्रि मोनगोन बेनो जाबाय ट्रेड्समेन हिसाबै एबा खामानि मावग्रा हिसाबै दा पोस्टआ गासै दङ 2700नि बारा जाबाय टटेल लानानै ग्रेड 3 ग्रेड 4 जेराव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ गिबियावनो मिथिना ला नैबे फरेस्टआ ग्रेड 1 आरो लोगोसे नैबे फरेस्ट गार्डआव बेयाव रानिं गैया स' बेयाव जास्ट हौवाफोरा 26 किल'मिटार थाबायनांगोन आरो हिन्जावफ्रा 16 किल'मिटार थाबायनांगोन 4 आवार्सआव एबा 4 घन्टायाव नोंथांमोना थाबायनांगोन बेयाव जेबो एक्सिडेन्ट गैया जायखिजाया होनाय टाइमाव सहैबानो नोङो बेयाव क्वालिफाइड जागोन बेनिफ्राय एग्जाम लानाय जागोन स' एग्जामा माबादि जागोन एग्जामा अफलाइन जागोन गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो एग्जामा जायो स' बेनिफ्राय जोंहा 981 दा 981 पोस्टआ जाबाय AFPF आसाम फरेस्ट प्रटेक्शन फोर्स बे जाबाय जोंहा कन्स्टेबल सिगाङाव मोनखादोंमोन आरो कामान्डु दंना गैया जों बेखौबो नायफिनगोन सिगांनि आपडेटखौ स' बेनिफ्राय नैबे ड्राइभाराव नोंथांमोना गारि सालायनानै दिन्थिनांगोन स्किल टेस्ट लागोन ड्राइभारा मोननै रोखोमनि ड्राइभार फैदों मोनसेया जाबाय ड्राइभार कन्स्टेबल आरो मोनसेया जाबाय 142 ड्राइभार बे ड्राइभार कन्स्टेबला नोंथांमोनाहाय बे जाबाय जिडि बायदि जाहैसिगोन देन बेनिफ्राय 142 ड्राइभारा जाबाय डिपार्टमेन्टनि बागै स' नोंथांमोना मोनगोन आरो बे एप्लाइ जागोन जोंहा 23आवनो लास्ट डेटआ 6 फेब्रुवारि थाबनो खालाम जाहाथे नोंथांमोना सार्भार डाउन जायोबा थालाङै बायदि वेबसाइटआ बेनि मिन्थिखागौ SLPRB दा बैसोखौ जिंगासिनो नाङा बैसोआ फर दा पोस्ट अफ फरेस्टआ ग्रेड 1 गार्ड बेनिफ्राय ड्राइभाराव 80 निफ्रायनो 45 इयार्ससिम हायो नाथाय जेनेरेला 40 इयार्स हायो स' बिनिफ्राय नैबे नोंथांमोना नै बेटेलियनावहाय नायोब्ला थ' बेनो जाबाय 80 निफ्राय नर्मेला 25 बाट जोंनि STP एबा ST मानसिफ्रा 30 इयार्ससिम 18 to 30 इयार्ससिम इलिजिबल जागोन स' बेयाव रानिं थागोन 30 to 100 मिटार्स नोंथांमोना रानिं थागोन बेनो जाबाय हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 1600 मिटार्स रानिं थागोन 8 मिनिट्सआव आरो हौवाफोरना 14 मिनिट्स बेनिफ्राय आरोबाव बाव पास जायोब्ला नोंथांमोनखौ लं जाम्प लागोन आसाम पुलिसजों सेम नोंथांमोना थांनाय बारनि कन्स्टेबल आसाम पुलिसजों ABUBजों गासैबो सेम बे रानिंआ स' बेनिफ्राय जोंहा नैबाव नायनोसै हाइटआ 153 बे जाबाय ST हिसाबै स' बेनिफ्राय हौवाफोर एन्ड हिन्जावफ्रा 145 बेनिफ्राय चेस्टआ नर्मेलाव 79 एक्सपेन्ड खालामबा नोंथांमोनाहाय 84 सेन्टिमिटार जाहैनांगोन बेयाव अके स' बेनिफ्राय नैबे कामान्डु एबा स' बेनिफ्राय बे जोंहा नैबे प्रटेक्शन फोर्सआव 160.02 सेन्टिमिटार जाथारनांगोन STP ब्लाबो बेनिफ्राय हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार जाहैनांगोन एक्सपेन्ड खालामबा नोंथांमोना 85 सेन्टिमिटार नर्मेलाथ' 80 थाखाय बेखौ मिथिखागौ मेडिकेल टेस्टखौ आसाम पुलिसजों सेम प्रसेस लागोन जेबो टेनसन गैया एग्जामा नोंथांमोना नायदिनै फार्स्टआव बे जाबाय फर दा पोस्ट अफ फरेस्टआ ग्रेड 1 बेयाव नोंथांमोनखौ एग्जाम लागोन बे एग्जामा जाबाय नै स' नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन OMR शीटआव बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङ 1/2 आरो 100 कुइसन थागोन बेनिफ्राय सिलेबासखौहाय बेखौ नोंथांमोना मोजां फरायखादो एग्जामा थाबनो जागोन स' बेनिफ्राय नै फरेस्ट गार्डआवबो एग्जाम दङ बेनिफ्राय कन्स्टेबलावबो एग्जाम दङ बेनिफ्राय ड्राइभारावबो दङ आरो ड्राइभार मोनसेयावबो दङ बेयाव 100टा कुइसन थागोन नेगेटिभ मार्किं गैया गासै 50 मार्क्सनिल' एग्जाम जागोन बेयाव स' बेनिफ्राय दानिया साबजेक्ट्सखौ नोंथांमोना मेथ्स इंलिश बेनिफ्राय लजिकेल रिजनिं मेन्टेल एबिलिटि आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकनमि जेनेरेल एवारनेस GK बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सखौ नायनांगोन बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन नो प्रब्लेम बेयाव लेंगुवेजआ गासै मोनब्रै दङ स' बेनिफ्राय 26 किल'मिटार थाबायखानांगोन खिथाखाबाय 16 किल'मिटार थाबायनांगोन NCC थाबा मोजां एक्सट्रा नाम्बार मोननाय जायो बेनिफ्राय लास्टआव बे जाबाय भाइभा टेस्ट थागोन बेयाव नै नोंथांमोना भाइभा टेस्ट मोनगोन आरो स' बेयाव नोंथांमोना 1:2 लेंहरनायखौ नुनो मोनगोन बे भाइभा टेस्टनि थाखाय आरो
दा बेखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिबाय नै सिगाङाव जोंहा बेबादि मोनसे आपडेट फैदोंमोन दा जोंहा फरेस्ट कमान्ड' मोनसे दंमोन ना आसाम फरेस्ट प्रटेक्शन कनस्टेबल्स दा बेनो कमान्ड' लोगोफोर दा कमान्ड' पस्टआ दाखालि स' नोंथांमोना खोनागासिनो कमान्ड' पस्टआव दा पस्टखौ रानजोब्बाय नै फरेस्टआ ग्रेड 1 बिसिखिनि फैनो गोनांमोन फरेस्ट गार्डआव बिसिखिनि फैनो गोनांमोन देन बिनिफ्राय आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्सआव 279 प्लास बेयाव मोनसे नै गोदानै प्रटेक्शन फर्स बेटेलियन लाबावदों बेनो जाबाय 1115 दा बेयाव नोंथांमोना नै बेनो जाबाय नोंथांमोननि प्रटेक्शन फर्स बेटेलियन स' बेखौ लाफानानै बिसिखिनि फैबाय स' बिनिफ्राय बेनो आरो आसाम फरेस्ट प्रटेक्शन कनस्टेबलानो कमान्ड' दा कमान्ड'आ बेनो स' कमान्ड' नेक्स्टआव फैनायनि चान्स गैला बेखौ नायोब्ला बेजों गोरोबदों बेखायनो नोंथांमोना गल्डेन चान्स 3200 मिटार्सखौहाय 14 मिनिट्सआव कमप्लिट खालामनांगोन एक्सेलेन्ट लानो हायोबा बांसिन चान्सखौ नोंथांमोना मोननो हागोन